कख्लाबारि बियाबाव दिनै इउपिपिएलनि बिजाथि बिथाङा देरहाबाय बेराफारसे नोंथाङा इउपिपिएलआव गोदानै जयेन जाबाय बे बिथिङाव नोंथाङा माबायदि फोरमायगोन नोंथांनि अनुभबखौ? नंगौ इउपिपिएलनि थाखाय दिनैनि दिना जोबोद मोनसे रंजाथाव आरो मोनसे जारिमिनारि दिन होननांगोन। मानो होनना बुङोब्ला थांनाय 8 जुनाव जालांनाय माने बाय इलेक्सनाव जथायै बिजाथि मन्टु बर' बिथांखौ होनाय जादोंमोन आरो बिथाङा हिउज मार्जिनाव दिनै देरहासार जाबाय। बियो जथाय मर्चा सरकारजों लोगोसे इउपिपिएलनि थाखाय जोबोद मोनसे देरहासारनाय दिन दिनैनि दिना आरो बिथांनि देरहानायाव जथायै सरकार खुंनाय बिटिआरआव बेहाय आरो गोहो बारायहैबावगोन होननानै आं मिजिं थिहरदों। लोगोसे आङो रायजो राजा कख्लाबारिनि रायजो राजानिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय बिथां मन्टु बर'खौ देरहासार खालामहोनायाव नोंथांमोननिसिम दिनै बिथां मन्टु बर'ल' नङा बेनि सिगांबो जिथु काउन्सिलनि इलेक्सन प्रमद बर' दानि बिटिआरनि चिफ बिथांखौबो नोंथांमोना देरहासार खालामहरबाय। बेजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङाबो बे कख्लाबारि समस्तिनिफ्रायनो बिजाथि हिसाबै नङाबा कख्लाबारिमोननो बिनिफ्रायनो देरहासार जालांदों आरो आसामनि सासे केबिनेट मन्त्रि हिसाबै बिथाङा सायख'जादों। बे हिसाबै आङो नोंथां बे कख्लाबारि रायजो राजानिसिम गोरबोनिफ्राय जाहाथे साबायखर हरोदि जाहाथे इउपिपिएलनि बिजाथिफोरखौ नोंथांमोना देरहासार खालामबोगासिनो दङ आरो बे देरहासार खालामनायनि एकमात्र जाहोना जाहैबाय थांनाय 17 बोसोर हाग्रामाया सासनाव थानाय समाव बे ओनसोलनि जेबो उन्नति बा डेभेलपमेन्टनि खामानि मावाखै। बे मोनसे फोरमान जायनि खारनावहाय सोलायनाय जिथु सरकार बे सरकारखौ नोंथांमोना मदद हेफाजाब होनानै देरहासार खालामहोबाय बेनो मोनसे फोरमान आरो बेबायदि देरहासार खालामनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोरबोनिफ्राय साबायखर हरनाय जाबाय। जागोन माबाफोरखौ जागोन आरो एबा कख्लाबारि बियाबाव दिनै मन्टु बर' बिथाङा इउपिपिएलनि बिजाथि बिथाङा देरहाबाय बे बिथिङाव नंगौ जों दिनै गोदै जानाय आरो लोगोसे फटका गावनानै रंजानाय बे हाबाफारिखौ उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउपिपिएलआ बेखौ लादों नैबे टाउनावनो। बेनि थांखिया नोंथांमोना बयबो मिथिगौ थांनाय 8 तारिखआव बिटिसिनि 22 नं कख्लाबारि बिसायख'थिया उफ्रा बिसायख'थिया जादोंमोन आरो बे दिनै रिजाल्ट डिक्लेयार जाबाय आरो बे रिजाल्टआवहाय जे बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपि जों जथाय हान्जानि बिजाथि मन्टु बर' बिथाङा 32,000 भट लानानै देरहासार जानो हाबाय आरो बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां मेसेज लाबोदों। जों जे दिनै एलाइन सरकार खोब मोजाङैनो दिनै गोरोबनानै खामानि मावदों बिनिनो फोरमान आरो हाग्रामा महिलाया जि दांखुब खालामबाय थादोंमोन इउपिपिएलखौ सिमफायगोन जेनसिगोन जि खोथा बुंबाय थादोंमोन बेनो प्रमान बिथाङा जोंनि आधा गाहायाव बिथाङा दङ। दा बेनो प्रमान आरो फैबाय थानाय समावहाय जोङो इउपिपिएल जिएसपि बिजेपि एलाइन सरकारा मोजां खामानि मावदों बेखौ जों मिजिंथिदों आरो दिनै प्रमद बर' आरो लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि दैदेननायाव जोंनि जे एलाइन सरकार आसामावहाय खोब मोजां भाबैनो सोलिबाय थादों। गासैबो हाबाफारिया मोजाङै सोलिबाय थादों। जोंहा दिनै जोङो 12 जननिफ्राय दिनै जोङो 13 जन जाफैबाय आरो नमिनेसन जोंहा 3 दङ अब्ला 16 जन जाबाय आरो बिजेपिनिफ्राय जोंनियाव 2 फैजेनबाय अब्ला जोङो दिनै 17-18 जन जोंहा एमसिएलए दङसै आरो जोङो रायजो सभा एमपि मोनबाय आरो नैबे भैराकुन्द समस्तियावबो उफ्रा बिसायख'थिया जानांगौमोन नाथाय जायाखै माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय निस्सय बेखौ दोनथ'नो गोनां जादों। जों मिजिं थिदों बेयावबो थाबैनो उफ्रा बिसायख'थिया जागोन। गबिन्द बसुमतारी बिथांखौ मोनसे मोजां मन्थ्रिनि दायित्व होनानै बेवहाय उफ्रा बिसायख'थिखौ थाबैनो फाथिगोन जोंहा बेखौ मिजिं दङ आरो बेबायदिनो नैबे भैराकुन्दआवबो ग्रोम ग्रोम देरहागोन आरो जोंहा सासे बेबायदि माने बिजाथि बारायबावगोन आरो बेबायदिनो नैबे 4-5 बोसोरा इउपिपिएल बिजेपि जिएसपि जेबो टेनसन गैयाजासे खामानि मावलांगोन। दिनै एनडिएफबिनि गोबांथार गोलाव जुजिनानै फैनाय दिनै गबिन्द बसुमतारी बिथां दिनै सानजारां बिथांमोन दिनै फेरेंगा बिथांमोन दिनै सुनिल ब्रह्म बिथांमोन दिनै गोबांथार दैदेनगिरि सोरबा टिएलसिसि चेयारमेन जानानै दङ दिनै बिलिरथि बिथांमोन दिनै रुजुग्रा मोसाहारि बिथांमोन बेबायदि दिनै एनडिएफबिनिफ्राय गोलावथार जुजिनानै फैनाय बिथांमोना दिनै बिबान लाना खामानि मावबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसानिफ्राय फैनाय दिनै बै बि समनिफ्रायनो जुजिबोनाय बिथांमोना दिनै सोरबा एमएलए मन्त्रि जानानै खामानि मावबाय थादों। बे जोंनि थाखाय मोजां बाथ्रा आरो बिटिआर एकर्डआव जिखिनि दफाफोर मोनबाय बेखौ थाबैनो मावफुंनांगौ। जों उदालगुरि हिसाबै जों अर्गेनिक इउनिभारसिटि जों मोननो हादों ट्राइबेल इउनिभारसिटि मोननो हादों एनआइटि जों मोननो हादों इनडोर आउटडोर जोङो इनस्टिटिउसन मोननो हादों। दा बेफोरखौ थाबैनो लुफुंनांगौ बेखायनो आं खावलायदों रायजो राजाया
दिनै जि बिजेपि जिएसपि इउपिपिएल जथाय सरकार खोब मोजाङैनो खामानि मावबाय थादों बेखायनो दिनै नैबे इउपिपिएलखौ जोंनि बिटिआर बासियावहाय मजबुत खालामनांगौ आरो जोंनि जि गोलाव जुजिनानै फैनाय गोबां थै होनानै फैनाय जि दफाफोरखौ मावफुंनो खाबु होनांगौ फैबाय थानाय 10-15 बोसोरावहाय बेखायनो आं आपिल खालामो आरो कक्लाबारि बासिखौ आं साबायखर बावदों बिथांमोना जोबोद मोजाङै भट होनानै मन्टु बर' बिथांखौ देरहासार खालामबाय बेनि थाखाय कक्लाबारिनि बर'फोरजों लोगोसे अना बर' जिहेतु बेवहाय नोंथांमोना मिथिगौ थांनाय समावहाय जिएसपिआ 19,000 भट मोनदोंमोन दिनै इन्डिपेन्डेन्ट सासे केन्डिडेट दंमोन बिथाङा दिनै 1,226 भट मोननो हादों भिपिआइआ मात्र माने 227 भट मोननो हादों मन्टु बर' बिथाङा दिनै 32,000निबो बारा भट लानानै देरहासार जानो हाबाय आरो हाग्रामानि जि दांखुब मारिनाय जोंनि सरकार सिमफायग्रा बिथाङा जोंनि 50% गाहायाव थाबाय आरो बेनो रोखा दिनै बिपिएफखौ लासै लासै रायजो राजाफोरा बिदाय होनो हमबाय मानोना बिसोरनि जामानाया बिटिसि एकर्डनि उनावनो जोबस्रांखाबाय जों दिनै बिटिआर एकर्डनि उनाव जिखिनि जेनेरेसन जिखिनि जुजिनाय दिनै एनडिएफबिनियानो होन दिनै एबसुनियानो होन जयेन्ट एक्सनानो होन बर' मेलेमजिबि रायजो राजा बिथांमोना नैबे एकर्डखौ रायजो राजानि गेजेरावहाय मोजां इमप्लिमेन्टेसन खालामनायखौ लुबैदों बे हिसाबैनो दिनै सापर्ट खालामदों बेनो प्रमान मन्टु बर' बिथांखौ जे एसेबां बिपुल भटआवहाय गोबांथार भटआव देरहा होबाय बेनि थाखाय कक्लाबारिबासि आरो लोगोसे गासैबो गोजाननिफ्रायबो मदद खालामनायनि थाखाय बर'नि गुबुन गुबुन आफादफोरखौ बिटिआर बासिनि गासैबो बर' अना बर' गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावनाय थाबाय